खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ बबेहाय थांदो आरो बिथाङा सोरखौ गिनानै खारगासिनो दं बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बे प्रमद बर'आ बिटिआरखौ नागारनानै बे समाव गुबुन जायगायाव खारखुमानानै दं नामा बेनि सायाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव प्रमद बर' बिथाङा बिपिए बा सरकाराव फैगोनखौ मोनथिखानानै बे समाव दिल्ली नागपुर खारखुमागासिनो दं होननानै गोख्रों बाथ्राजों बिबुंथि होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव प्रमद बर'आ गिनानै थामहिनबा गावखौ गिनानै दिल्ली नागपुराव खारखुमागासिनो बिथाङा दिल्ली नागपुराव थाहैगासिनो दं बिथाङा सानफ्रोमबो दिल्ली आरो नागपुराव खारखुमागासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा रागा जोंनाय रावजों बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि हानजायानो बे समाव देरहासारगोन बिपिएफ राजखान्थि हानजायानो पावाराव फैगोन बे पावाराव फैगोनखौ मोनथिनानै बे समाव प्रमद बर' बिथाङा दिल्ली नागपुराव खारखुमानानै थाहैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गिबियावनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंग्रो दिल्ली नागपुर कलायासो जाम्बा दिल्ली नागपुर कलायासो जाम्बा बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंथिदों जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव बिपिए बा सरकाराव फैगोनखौ मोनथिखानानै बे समाव बिथाङा दिल्ली नागपुराव थांनानै थाखुमा हैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो मोनसे सोंथि जाखाङो थारैनो जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दिल्ली आरो नागपुराव थांमारदों नामा थारैनो बिथाङा खारखुमा मारदों नामा बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ पावाराव फैगोनखौ मोनथिखानानै बे समाव खारखुमाना दं नामा बे मोनसे गिदिर सोंथि नाथाय बे समाव अजद होदों हाग्रामा महिलारि बिथाङा अजद होदों जे बे समाव पावाराव फैगोनखौ मोनथिखानानै हाग्रामा महिलारि थामहिनबा गाव पावाराव फैगोनखौ मोनथिखानानै दिल्ली नागपुराव थाहैगासिनो दं होननानै सानफ्रोमबो थाहैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों अजद होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्ली नागपुर कलायासो जाम्बा दिल्ली नागपुर कलाय থাকো খবর দিল্লি নাগপুর কলাই আছে দিল্লি নাগপুর বিটিসিতে না থাকে মানে এনেকুৱা ভয় খাই আছে এতিয়া মানে এইবাৰতো বিপিএফ চৰকাৰ গঠন কৰিব ইউপিপিএল শেষ দিল্লি নাগপুর কলাই আছে জাম্বা দিল্লি নাগপুর কলাই থাকো খবর দিল্লি নাগপুর কলাই আছে দিল্লি নাগপুর বিটিসিতে না থাকে মানে এনেকুৱা ভয় খাই আছে এতিয়া মানে এইবাৰতো বিপিএফ চৰকাৰ গঠন কৰিব ইউপিপিএল শেষ দিল্লি নাগপুর কলাই আছে জাম্বা দিল্লি নাগপুর কলাই থাকো খবর দিল্লি নাগপুর কলাই আছে দিল্লি নাগপুর বিটিসিতে না থাকে মানে এনেকুৱা ভয় খাই আছে এতিয়া মানে এইবাৰতো বিপিএফ চৰকাৰ গঠন কৰিব ইউপিপিএল শেষ দিল্লি নাগপুর কলাই আছে জাম্বা দিল্লি নাগপুর কলাই থাকো খবর দিল্লি নাগপুর কলাই আছে দিল্লি নাগপুর বিটিসিতে না থাকে মানে এনেকুৱা ভয় খাই আছে এতিয়া মানে এইবাৰতো বিপিএফ চৰকাৰ গঠন কৰিব ইউপিপিএল শেষ मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन
लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।